हाय गाइस आं आरो दिनैबो नै जाय बिथांमोनहा सुगार बेमार दङ बे बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो होम रेमेडिस टिप्स लानानै फैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय। अके, आङो दायो माखासे फ्रेश मोजां थाइजौ बिलाइ नागिरनो थाखाय एसे आंनि न'निफ्राय न'खरनै न'खरथामसो मालायनि न'खरफोराव नागिरगासिनो दङ। दा बेखौ आङो नागिरनानै मोनो ना मोना थांनोसै आरोखि। नै सासे मादैमोननियाव थाइजौ बिफां नुहुरदों आङो। र' बे थाइजौ बिफाङा मोजांब्ला बेनिफ्राय लागोन। नै बे थाइजौआ जोंनि एकदम अरिजिनेल फ्रेश थाइजौ। बेनि फिथाइया गोखै आरो गोमोनाव गोदै जायो, नाथाय गोथाङाव बेनि भाइटामिनाबो आलदा जायो, मोनखांनायनि उनाव आरो आलदा जायो। बिलाइफोराबो माखासे दा फिथाइ गैयैलाय माखासे बोराय जाबाय आरो मोनफा मोननै गोरलै बिलाइ दङ आरोखि। बेखौनो आङो लांनानै दा नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ माबोरैहाय बाहायो, सुगार बेमार जाय बिथांमोनहा दङ बिथांमोनहा माबोरै न'खरनि होम रेमेडिसफोरजों देहाफोरखौ गोग्गो लाखिनो हायो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांबाय थानोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ सिरियालि नायलांबाय थाबानो जागोन। चीन हादराव बेफोरबायदि थाइजौ बिलाइखौनो टि हिसाबै इउज खालामो सुगार पेसेन्टफोरा। सार्टिफाइड डाइटिशियानफोरा प्रेसक्राइब खालामो। नैबे माखासे फ्रेश थाइजौ बिलाइफोरखौ आङो सेलेक्ट खालामनानै लाबाय। दा आङो बेखौ मोजाङै वाश खालामनानै आरो साफा खालामनानै बयल खालामसिगोन आरोखि। बेखौनो आङो जाय दालाइनिफ्राय बेस्ट दङ बेखौ लादों आरोखि। बेखौ आङो जोबोद मोजाङैनो साफा खालामबाय आरो सुबाय। बेनि उनाव आङो 5 निफ्राय 10 मिनिटसिम बेखौ बयल खालामगोन आरो। बेखौ आं बयल खालामनाय जाहैबाय। दसे बयल खालामनायनि उनाव आं नोंथांमोननो देखायनोसै। बयला रेडि जाबाय। दानिया नोंथांमोनहा नायदो माबायदि दैयाबो कालारा चेन्ज जाबाय, एसे गोथां हेवजिया कालार ओंखारबाय। नायनानै बिराद टेस्टिबो नुबाय आरोखि, खिन्थु गुदुङानो दांनो हाया बर्थनखौ। दायो आङो बेखौ साखिनिजों ड्रेन खालामबाय। बेनि उनाव नायदो आरो क्लियार नोंथांमोनहा कालारा बेसेबांनि मोजां। ग्रिन टि बायदियानो नुयो एसे। दा बेयो आरो बेखौ खेबनै लोंजागोन आरोखि। जाय बिथांमोनहा सुगार पेसेन्ट दं बेखौ खेबनै लोंनांगोन। फुङाव खेबसे, मोनायाव खेबसे, उदै खालियाव। बे हार्टनि थाखायबो जोबोद मोजां। थेंक इउ लोगोफोर। Thank you for watching. See you soon.